थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथाजोंनो बडलेण्ड सोमावसारनाया जोबनानै थांबायमोन। नाथाय बनसुआ जोनोम जानानै बडलेण्ड सोमावसारनाय एबा बडलेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय एबा बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोनोम जादों आरो बे बाथ्राखौनो बुंदों बनसुनि आफादगिरि बनजिल मनजिल बसुमतारी बिथाङा। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे दिनै बनसुआ गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव थांनानै बडलेण्डनि थाखाय सोमावसारदों। न' बडलेण्ड न' रेस्ट स्ल'गानजों गोमखांहोदों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आरो बे समाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बनजिल मनजिल बसुमतारी बिथाङा फोरमायदों बर'फोरनि देरसिन सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों गोदान दिल्लीयाव सोमावसारफैदों होननानै बनजिल मनजिल बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बिथाङा दिनैनि बे सोमावसारनायनि गेजेरजों गोबां मानि बाथ्रा बुंदों, जेराव बर' हारिनि गेजेराव सानै गोजो एमपि थासेयावबो बडलेण्डनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुङाखै होननानै बे समाव गोख्रों अजद दिखांदों बनसुनि आफादगिरि बनजिल मनजिल बसुमतारी बिथाङा। आरो बे समाव नोंथांमोना गोबां मानि बनसुनि सायाव बाथ्रा बुंबोनाय एबा दान्थे बिदान्थे खालामनायखौ नोंथांमोना नुबोखादों, जेराव बनजिल मनजिल बिथांमोना मोनसे समाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन होननानै गोबां दान्थे बिदान्थे खालामदोंमोन आरो बनसुखौ बिपिएफ दोलोआनो जोनोम होदोंमोन होननानै गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बेफोरखौ नेवसिगारनानै बनसु आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे समाव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तर ओनसोलाव थांनानै गोबां मानि बडलेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेफोरबायदि आखायाव प्ले कार्ड लानानै उइ वान बडलेण्ड बायदि बायदि बनसु लं लिभ बायदि बायदि स्ल'गाननि गेजेरजों गोमखांहोदों आरो बिथांमोना एबा बनजिल मनजिल बिथाङा फोरमायदों गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा बर' हारि एबा बर' हारि दानायनि जा सिमां बेफोरखौ दोनबाय आरो माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जिरायथ'बायनानै बाथ्रा बुंदों। नाथाय बनसु आफादा अराय सम बडलेण्ड सोरजिनायनि थाखाय गोदान रायजो सोरजिनायनि थांखिजों मिजिंजों अराय सोमावसारलांबाय थागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बनजिल मनजिल बसुमतारी बिथाङा। लोगोसे आथिखालनि जा बिटिआर गोरोबथाजों लोगोसे गोबां मानि आरो केस होनायनि बाथ्रा बुंदों बनजिल मनजिल बिथाङा आरो मा केस होनायनि बाथ्रा बुंदों बनजिल मनजिल बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव थांनानै बनजिल मनजिल बनसुनि आफादगिरि बनजिल मनजिल बिथाङा माबायदि खौरांनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंदों, लोगोसे सानै एमपि बर' हारिनि गेजेराव बा बर'नि गेजेराव सानै एमपिनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों बनजिल मनजिल बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बर' माहारि फरायसा आफादा 35 दिल्लीयावहाय जन्तर मन्तर नैबे प्रग्राम जायगायावहाय जोंना आलादा रायजो सोरजिनाय बर'फोरनि देरसिन सिमां सेपारेट स्टेट बडलेण्डखौ जों दिनै जाफुंसार होफैदों। दा बेवहाय जोंहा दिनै बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बेखौ जों जाफुंसार होनायाव बर' माहारि फरायसा आफादा जिहेतु जोनोम जानायनिफ्रायनो जों थांखि लादों, बे थांखिखौ दिनै जों मालाबाबो गारनो थाङाखै आरो गारनाय नङा। जेब्लानासिम आलादा रायजो मोना जों सोमावसारबाय थागोन। जोंल' नङा, जोंनि उनावबो गोबां जोंनि इयुन गथ' गथायफोर जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो सोमावसारलांगोन। गथिखे जेब्लानासिम आलादा रायजो बडलेण्ड सेपारेट स्टेटआ जाया अब्लानासिम जों सोमावसारबाय थागोन। आरो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै थांनाय समावहाय जों नुनो मोन्दों जिहेथु जोंनो बर'फोरनो मोनथाम एकर्ड खालामबाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर। नाथाय दिनै मोनफ्रोमबो दफाफ्रा मोनफ्रोमबो एकर्डआ दिनै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। गथिखे बिनि थाखायनो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि मालाबाबो थांनानै थानाय थामोनथाया मालाबाबो रैखाथि जानाय नङा आरो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि राजनितिक अर्टिकल इकुवेल रिप्रेजेन्टेसन समान राजनितिक गोहो मोननाय, जों समान डिसिसन बानायनो मोननाय, जों दिनै गासैबो डेभेलपमेन्ट प्रजेक्ट जेरै जोंनि साख्रिनिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जों थांनानै थानाय बर'नि राव हारिमु बर'नि थुनलाइ बर'नि आसार खान्थि धोरोम गासैखौबो जों फोथांनानै लाखिनो हानाय नङा। गथिखे बिनि थाखायनो जोंनि आलादा रायजो सोमावसारनाय बडलेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लानासिम बर'फ्रा बिदिनो नासयबाय थाजागोन, नाख्रेबजाबाय थासिगोन, नेवसिजाबाय थागोन। बेनि थाखायनो आलादा रायजो सोरजिनाया गोनांथि। बेनि थाखायनो बनसुनि सोमावसारनाया दिनैबो आरो गाबोनबो जालांबाय थागोन। बर' माहारियारि फरायसा आफादनि दिनै सोमावसारनाया दिनै नैबे जन्तर मन्तर दनाल' नङा, नाथाय जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जे जोङो बुंदों टटेल रिभलिउसन, बे सोमावसारनायखौ जों मा एंगलजों लांगोन। जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा गोबां जोंनि खाथिनि ट्राइबेल लिडार्सफोर चिफ मिनिस्टार बिथांमोनजों जों लोगो हमदों।
बिथांमोना बर'नि इस्युखौ मोजां मिथिगौ आरो बर'नि इस्युआ सोमावसारनाया गोबां बोसोर जाबाय होननानै बिथांमोना मोननायखौ लुबैदों नाथाय बर'नि दैदेनगिरि बर'नि आफादफ्रा जेननानै थानायखौ बिथांमोना दुखु मोनदों नाथाय बिथांमोना जोंखौ गोबां एसुरेन्स होदों दे नोंथांमोननि यां जेनेरेसन नङाबा आलादा रायजोखौ मोननाय नंलिया गतिके दिनै बनसुनि जे डिमान्ड बे डिमान्ड आलादा रायजो सोरजिनायखौ जों लांनो थाखाय जोङो दिनै दरना लामा होबथानायल' नङा नाथाय लिगेल सिस्टेमजों जों लांनो नागिरदों दिनै सुप्रिम कर्टआव केस होनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों दिनैहाय जोंहा दिनै नौनोगोर माखासे हिस्ट्रिकेल बिनि बेसिसाव माखासे जोङो लिरनाय माखासे प्रेजेन्टेसनखौ जों बानायगासिनो माखासे सिनियर लिडार्सफ्रा जोंजों जयैनो बे हाबाफारिखौ मावगासिनो आरो बनसुनि जानानै आलादा रायजो बिग्रा गोबां आफादफोर दं बिथांमोना एमपि बिथांमोना दिनै बनसुनि जानानै बावैसो समावनो बनसुनि जानानै पार्लियामेन्टआव आलादा रायजोखौ होनांगौ होननानै बिथांमोना दैथायगोन 0 आवार्सआव दा बेनि थाखायनो जों मोजां खौरां आरो जोंजों दिनै जोंनि हाबाफारिखौ सापर्ट होनो थाखाय गोबां आलादा रायजो बिग्राफोर दिनै मिथिला बिहारनि आरो दिनै बिल प्रदेश बिग्रा बिथांमोना जोंनो सापर्ट खालामदों आरो जगदान खालामदों आरो फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जि लं स्टेन्डिं डिमान्ड आलादा बर' रायजो जानायनि थाखाय जि जों खस्थ' संग्राम खालामदों सोमावसारदों बे जेब्लायबो जाबाय थागोन जेब्लानाखि जों पलिटिकेल रिप्रेजेन्टेसनखौ जोङो इकुवेल मोन्थाय मोना जेब्लानासिम जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय जों मोजां सुबिदा मोना जेब्लानासिम जोङो दिनै हा हुखौ जों रैखाथि होनो थाखाय जों मोजां गोहो बोलो मोना अब्लानासिम जोंनि सोमावसारनाया जों जाबाय थागोन आरो बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो खामानि मावगोन जेब्लायबो सोमावसारगोन आरो बनसुनि जे हाबाफारि बे दिल्लीनि जे जन्तर मन्तर बे जन्तर मन्तरनि हाबाफारिया दिनै मोजाङै जोबनानै थांबाय आं बयखौबो बे मिडियानि गेजेरजों जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथांमोनजों लोगोसे गासैबो रायजो राजा बिथांमोन जाय बनसुखौ सापर्ट खालामनानै बर' हारिखौ मोजां मोननानै आलादा रायजो सोरजिनायाव दिनै मेङालासिनो गोजां बोथोरब्लाबो फैनानै खस्थ' गावनि बेसेन गोसाखौ दोननानैबाबो दिनै सोमावसारफैदों बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावो आरो बेजों लोगोसे बनसुनो दिनै बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लानो थाखाय जे रां रुफा सापर्ट खालामबाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जि सापर्ट खालामबाय जोंनि समाज सिबियारि दिनै मेलेमजिबि बुद्धिजिबि गासैबो जोंनि बर'नि मानगोनां गेदेमा नोंथांमोना जि सापर्ट खालामबाय नोंथांमोनखौबो आं बनसुनि आफादगिरि जानानै आं बे मिडियानि गेजेरजों आंनि अननाय आरो सिबिनाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय जोंहा बर' माहारियारि फरायसा आफादनि जि लं स्टेन्डिं डिमान्ड बे डिमान्डआ दिनै 2020नि बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जोबनानै थांबायमोन बर'फोरनि सिमां बर'फोरनि देरसिन आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बे जोबनानै थांबायमोन नाथाय दिनै बेनि उनाव बनसुनि जि डिमान्ड बे डिमान्डआ जोबाखै बर'फोरनि जि सिमां बे सिमांखौ जों लाखिबाय थादों दिनै फोथांनानै जों लाखिदों आरो लाखिलांबाय थागोन नाथाय 2020नि उनावहाय जाय सिगनेटारिस बिथांमोना दिनै एमपि जाबाय दिनै बिथांमोना रायजो सभा लक सभानि दा बिथांमोना बे बिटिआर मोनखांनायनि उनावहाय बेनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै बिथांमोना भारत सरकारनि गेजेराव सारेन्डार जाबोबाय जाय सिगनेटारिस बिथांमोना दिनै बर' रायजोनि थाखाय बुंगोनखौ आं नुहुराखै मानो होनब्ला बिथाङा बुङोबा बिपद जागोन बिथांमोना कुइसन जागोन दे नोंथांमोना मैया दाख्लैसो सिगनेचार लानानै थांबाय बे दिनैहाय बिटिआर लाबोबाय आलादा रायजोखौ नांला होननानै अब्ला बिथांमोना जोंनि जानानै बर' हारिनि जानानै जे आलादा रायजोखौ बोरै बिफिननो हानो बेखौनो पसिबोल नङा गतिके जोङो दिनै थोंजों बे लामाजों थाबायालाबानो जोंनि बर' हारिनि सिमांखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों दस्रा लामाजों थाबायनानैब्लाबो